थाद'नाय गैयै जुब जुब अखा हानायनि जाउनाव धेमाजि जिल्लायाव दैबानाजों हालाय हाफाय जानांदों। खुलुमबाय बड'सानि स्टुडिअ'आव आं फामि ब्रह्म नार्जारि। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिलाफोथार दख'रानि दालांगुरि गामियाव दैबानाजों लोमजानानै सुबुंफोरा हालाय हाफाय जानानै दङ। गामिनि रायजो राजाफोरा फोरमायनाय बायदिब्ला दैबाना जानाया 10 साननिबो बारा जाबाय। माखासे न' बांफोरखौ बुखारनानै लांबाय। ओनसोलनि हिरिम्बापुर मुंनि गंसे बर' गुदि फरायसालिया दैसानि हा खुरखानायजों बुखारलांजानायनि लामायाव दंसै। ओनसोलाव दैबाना सोमजिनायनि खौरांखौ मोननानै सिलाफोथार दख'रा एबसुनि आफादगिरि अनसुला बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि उदय बसुमतारी मोना दैबाना जानाय जायगायाव नायदिंहैयो आरो सरकारनिसिम रायजो राजाफोरनि जानानै माखासे दाबिबो दैखाङो। नै बाबुमोन जों दलंगुरि गामिया बिराद खस्थ' जाथारबायहाय। फिसा फिसौ माइ दै गासिबो फबजोबलांबाय। ओंखाम ओंख्रि संजानोबो जायगा गैला, दाउ अमा दोननोबो जायगा गैला। बिराद खस्थ' जाबाय। सानसेयाव जों बोथिसेबो मोनजानो गैलासो। माइ दंमोन बेखौबो बाख्रियाव दोनदोंमोन, बेबो गासिबो सोमजोबलांबाय। नै दिनैबो सोमलायबाय। दिनै माबा जाखो, दिनै खैदिन जाखो? 9 दिन जाबाय। जोंहा एकदम जेरैबो सारला। नै दासो हाब्रुफोरखौ हला हलि हबाय, हबाबो थांनोनो हाला जोङो। बबे जायगायाव हगार हरबावनो। आरो नै स्कुल दङ, स्कुलाबो फिसा फिसौआबो थांनो जायगा गैला। बिमा बिफाया मालाय बेयाव बोरै दोनलांनो हाब्रुआव, आरो सारफोराबो बोरै फैनो। बिराद खस्थ' मोनबाय। दा बेफोर लामाफोरखौ एसे सिलि दैमाखौ गायबाम थेना होफैबा मोजां मोनगोन आरो जों गामिनि मानसिफ्रा। स्कुला सानबैसे जाखो बन्द जानाया? स्कुला जोंना दा सप्तासे जाबायानो फैनानै थाङो बिसोरा। मा होननानै हाया। आरो गथ'फ्राबो उन्दै उन्दै, बे दैखौ बोरै बारलांनो। आरो जोंबो मानसि गिदिरा बोरै दोननानै फैनो। दैयाव फैयोना गथ'फ्रा, बिनि थाखाय जों गथ'खौ दोनलांनाय जायाखै। बोसोरफ्रामबो दैज्लां बोथोराव बेबायदिनो जाबाय थायो नामा? जाबाय थायो। एबार बांसिन जादों। देग्लाय बांसिन जादों आरो होनबा। देग्लाय एकदम बैसां न'बाबो गासिबो बैसां न'आवनो गासिबो जि बनानै बनानै जों बिदिसो ओंखामखौ संनानै जायो। दैखौ सारगारखांनानैसो बिदि जायो जों। जोंना मोनसे सरकारनिसिम माबाफोर खावलायहरनाय दं नामा? सरकारनिसिमथ' जों बिदिनो लुगैदों। दा थिंफोर हरो ना तिरपालफोर हरो ना, जानाय लोंनाय एसे एनै, दाउ अमाफोरखौ लामाफ्राव एसे, दैयाथ' लामायावबो गाखोखायो नालाय, होमबाबो जों बेफोरखौ लुनानै दोननो, बेखौ हरबा एसे मोजां जागोन आरो बिसोर MLA फोरा। जाबाय दे। जोंनि बे दालांगुरिनि गामिनि दैबानायाव लोमनानै थानायाव दा जोंनि सिलाफोथार आनसलिकनिनो दा जोंनि फरायसा आफादफ्रा जोंनि दा बे दालांगुरि दैयाव गोग्लैसोना थानायखौ दा फैनानै दा जोंखौ नायनो फैदों। दा नायनो फैनायावनो दा जों आनसलिकनि मानसिफोरखौबो दा MLA फोरखौबो लेंहरदोंमोन, खावलायदोंमोन एसे फै होननानै नायफै, जोंनि एसे बेबस्थाफोरखौ। जोंना जानाय लोंनाय बिराद उसुबिदा जानानै दङ। पन्चायतनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि दैदेनगिरि बिथांमोना खबर लाफायाखै नामा नोंथांमोनखौ? दा जोंनि बे दालांगुरि रायजोआव जोंनि पन्चायतनिबो रावबो फैयाखै, आरो जोंनि बे जुनाय हमतिनि MLA गुबुन फैगौ बेबो खुनु फैयाखै नायनो। जोंनि बाहायनो MEC नि MLA बो दंमोन। आं बेखौ खेबसे थांनानै आङो खावलायदोंमोन, जोंनि बेहाय एसे नायदो सार, मा मोनसे बेबस्थाफोर। कालभार मोनसे बिहैदोंमोन आङो, स्कुलनि खार'नै गथ'फोरा बारनो हाया, आरो बे स्कुलाबो फबजोब्बाय, आरो दैया ओरै खारलाय माने बहुत बेबस्था, माने एकदम बिराद गाज्रि अबस्थायाव जों गोलैनानै दङ। दा जोंनि फोरोंगिरिखौबो जों मा बुंनो हानो, फैयो आरो थांफिनो, फैयो आरो थांफिनो। दा बिसोरखौबो जों बुंनो हाया जादों। दा गावनि जोंनि गामिनि अनुस्थाना गथ' गथाय उन्दै उन्दैफ्रा दा बारलांनोनो हायाबालाय बिसोरबो मालाय माथो बुंनो हानो। जोंबोथ' जेबो बुंनो हाया। दा आंनो जोंनि हिरिम्बापुर स्कुल बड' LP स्कुल बिनिनो आङो प्रेसिडेन्ट। आङो स्कुलखौबो गथ' गथायफोरखौबो मोजाङैनो आपडाल खालामनानै नायगासिनो दङ। दा फारसेनिफ्राय जोंना टिपकलाबो फबलाजोब्बाय, मटरफोर दंमोन सोरनाबा, बेबो दैजों लोमलाजोब्बाय। दा बिनि उफाय गैयै जादों, अबेनिफ्राय लायनानै जोङो दैखौ लोंगोन, बिदि माने
जोङो सिन्था खालामगासिनो दं आरो दा सोरबाबा खाथि खालानिफ्रायनो बिदिनो दै बाना गैयि गोबां जायगा खस्थ' दं आरो नङा होमबा गोबां खस्थ'आव दङ स्कुलाथ' गोबां बन्द' जागासिनो दंब्ला स्कुला गोबाङैनो बन्द' जाबाय आरो जोंना दा एकदम अखायानो अखा जानानै दं 9-10 दिन जाबाय माने पुरा एकदम दै बारासो बारा लोमगासिनो दङ माने दा बेखायनो दा जोंनि बिटिआरनि जायगाया जोंनि एमएलए सारमोना एसेबो नाहरगोन नामा होननानै जोङो बेखौ एसे भेरिफाइ रिक्वेस्ट खालामनो सानदोंमोन आरो जोंथ' आरो गामिनियाव बिदिनो थानाय जों सोरखौ हमनांगौ सोरखौ मानांगौ जोंथ' बेफोरखौ मिथिया आरो बेनो जोङो गाइड बाननि कारणे बहुद जुजिदों जोङो सिलाव सिटि पन्सायतनिफ्रायबो प्रेसिडेन्ट एमएलए फोरनावबो लामाया बेबायदि कन्डिसन जानानै दं आरोना बाइकखौ बेयाव दोनफैजोबनांगौ ओरैबो दै जायो जे दैनि थाखायनो बाइकखौ न'आव दोननो हाया आरो कन्डिसना बेबायदि अबस्थाया ओमफ्राय दहाय फैग्रा नै गोग्लैफैदों बाइकजों लामाया बिराद गाज्रि नालाय ओमफ्राय पानी घुसता है हाँ अभी कैसा है हाल चाल कैसा है देखो ना अभी भी अच्छा नहीं है देखो ना अभी जाके भी देखो तुम अच्छा कितना दिन हो गया ये पानी हुआ था हुआ है 1 महीना ज्यादा हो गई है अच्छा 1 महीना ज्यादा हो गया अभी हम लोग का जो सरकार व मिनिस्टर को क्या बोलेगा क्या आकर देखना चाहिए ना नहीं चाहिए हाँ आके देखना पड़ेगा ना तो क्या हुआ डिमांड क्या है डिमांड हेल्प करना पड़ेगा ना आप लोग के सरकार हम लोग को हेल्प करना पड़ेगा ना अच्छा देखो ना इतना तकलीफ से बैठते हैं हम लोग इतना तकलीफ से बैठते हैं और भाभी की खबर आज दिन मैं यूट्यूब डिमांड है गाली दे दो लीडर लोग को नहीं हम लोग का ये जीपी जो हम लोग गांव पंचायत ये तो हम लोग का सामने ही है प्रेसिडेंट क्या बोलते हैं सरगुरा ने इसका वो क्या आकर यहाँ में आकर तुम लोग का वो जो झमेला हो रहा है क्या पानी का वो प्रॉब्लम हो रहा है उसको देखने के लिए आया नहीं है वो लोग नहीं आए अच्छा देखने आने से तो हो जाना तो देखने नहीं आए वही तो हम लोग का दुख है अच्छा जब वो लोग को वोटिंग चाहिए उस समय को ही आता है वो लोग अच्छा हम लोग का तकलीफ के समय में वो लोग आता नहीं हाँ क्या बोलेगा अभी नहीं बोलने के लिए कुछ बाकी नहीं है जो है वही देख चुका है आप लोग भी अच्छा हम देखा है ये दुख लगा बात है क्योंकि ये दोलंगुरी जो बस्ती है ना वहाँ में बहुत बांध पानी हो रहा है अभी देखो तुम लोग वहाँ में स्कूल है ना स्कूल पाया ना क्लास ले पाया ऐसा हो रहा है तुम लोग को देखकर समझ में आएगा होगा ये देखो हालचाल অৱস্থাত আছো আমি এটা খাবল নাই শুবল জায়গা নাই টাং সব ভাঙিলে আমাৰ স্কুল নাই সব ভাঙিলে ৰাস্তা আৰু এতিয়া আমি ৰাতিপুৱা খালে গুদুলি কি খাম গুদুলি খালে ৰাতিপুৱা কি খাম এনেকা হৈ আছে স্যাৰ আমাৰ ব্যৱস্থা এটা ৰাস্তা বাট নাই গাই গৰু সব ৰাস্তাত মানুহ সব ৰাস্তাতে ভাত বনাই খাই আছে সবে মিলি কিনি এটা ঘৰত চৌকা নজ্বলে আমাৰ খৰি নাই গেছ নাই চাউল পাতি সব ভিজি খতম কোমল কানি সব ভিজি খতম এতিয়া আমি কি কৰিম স্যাৰ আপুনি এইবিলাকে ব্যৱস্থা কৰি দিব লাগে আপুনিবিলাক নাচালে কোনে চাব এই ভোট অহা টাইমত ভোটিং কৰিব ভোট এতিয়া আমাৰ খতম হৈ গ'ল এতিয়া আমাৰ কামত এতিয়া একো কোনো নাই এইকাৰণে এতিয়া স্যাৰ আমিবিলাক বিনতি কৰি আছোঁ চবে মহিলাকেইটাই চবে গাঁৱৰ মানুহবিলাকে এতিয়া আপুনিবিলাক অলপ সহায় কৰি দিব যদি কৰি দিয়ক নকৰিলে মানে আমাৰো দিন আছে মানুহ একজনৰ কাৰণে ভোট হাৰি যায় আমিও আছোঁ একটা গোটেই গাঁও এটা সব ডুবি বহি নিচিনা হৈ গ'ল এতিয়া আমাৰ একো সুবিধা নাই আমার কি সমস্যা আছে কি নাই এটু আপুনিবিলাক চেষ্টা কৰি দিব লাগে ধন্যবাদ गिबियावनो सिलाफोथा दफ्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बड'सा खौरां आरो बर' खौरांखौ बरायग्रोनानै लाबाय नंगौ गोबां बोसोर 5-6 बोसोर सिगांनिफ्रायनो नैबे गग्रा दै आरो सिलि दै बे दैनि गरा खुरखानाय आरो बे साननैसो गोबां अखा हानायनि जाहोनाव नैबे गग्रा दै आरो सिलि दैया लोमनायनि जाहोनाव देरनायनि जाहोनाव नैबे सिलाफोथा दफ्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय दलंगुरि गामिया गोबां
खहा जादों माइ आबाद मावनायनिफ्राय खहा जादों आरो रायजो राजाफ्रा गोबां थानो जानो बेबायदि सुबिदा बा थासारि गैया बेबायदि जादों गोबां दै जानायनि जाहोनाव आरो बेयावनो मोनसे गोनांथार मेसेज जोंनि फरायसालि जाय फरायसालिनि फोरोंगिरिफोरा बा गथ' गथायफोरा थांनानै जोंनि फरायसालियाव सोलोंथाइ लानाय हेंथा सोमजिदों दैबानानि जाहोनाव आरो बे फरायसालिखौ पुरा बे सिलि दै गग्रा दै आरो गोबां दैया बेखौ लोमजोबनानै जे मोनसे फरायनाय अबस्था बेखौ गैया खालामबाय थ' बेखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद सिलापथा दख'रानि जानानै जोंनि स्थानीय बिधायक MLA खौ जोङो खावलायदों जे नोंथांमोना बे गामिखौ फैनानै नोजोर बोनानै बे गामिनि जेंना दैबानानि जेंनायाव जे रायजोफ्रा भुगिनांदों बेखौ जेन नायफैनानै बे दैबानानि जेंनानि थासारिखौ नायनानै नोंथांमोना जेन बे दैमाखौ होबथायो आरो बेयाव गोबां जानो थानो उन्दुनो जेबो थासारि बेबायदि गैयै जालांदों गोबां दै जानायनि जाहोनाव न'खरफोरखौ सिफायलांजोबदों न'खरफोरखौ दैमाया बुखारलांजोबदों बालाजों फबजोबलांजोबदों आरो थोरसि लथा बन बायदिसिना बेफोरखौ दैया बुखारलांजोबदों काउन्सिलनि चिफ जाज BKWSC दैदेनगिरि बिथांमोनखौ मा खावलायहरो जोङो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ बेखौनो खावलायो जे जोंनि नैबे सिलापथा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय नैबे दलंगुरि गामिनि जा दैमाजों बुखारजानाय बा सुबुंफोर बा गामि बेखौ नोजोर बोनानै नोंथांमोना जेन बे समस्यानिफ्राय माबायदि समाधान खालामनो हायो बेखौ जोङो गोख्रोङै खावलायबाय दिनै जोंनि सिलापथा दख'रानि धेमाजि डिस्ट्रिक्ट जिल्लानि सिलावथि पन्सायतनि दलंगुरि गामिनि दिनै दलंगुरि गामियाव दिनै आजिलै बैसागनिफ्रायनो दैबाना जानानै 25 खेब लोमबाय लोमनायावबो जोङो जेबो सुबिदा मोनैयाव जोङो आफादखौ खावलायनानै फंनैसो आफादखौ खावलायनानै जोङो दिन्थिहोदों आरो रिपर्टार फैदों लोगोआव दा दिनै जोंना फिसा फिसौनि थाखायबो जि जोम गैला जानाय लोंनाय थिग गैला बिनि थाखायनो दैया फबजोबलांबाय बुखारलांजोबबाय सोरनिबा मोसौ खानो जायगा गैला मानसि थानो जायगा गैला आलाय सिलाय जानानै दङ बेनिखायनो बिथांमोननि जोंनि MLA फोरखौ जोङो एसे अननानै नायहरगोन नामा होननानै खावलायनाय थाबाय नामखौ बुंला डाइरेक्ट डिमान्डखौ बुङो सिलि दै आरो गग्रा दै गिदिर दै देरना थांदों गथ' गथाय आलाय सिलाय जादों थोरसि दिला गोजावलांदों सोरनाबा अमा फिसाफोराबो गोजावलांनाय लांबाय गासिबो जि जोमबो सोरनाबा गोजावलांबाय जों दासिमबो जेबो बैसागनिफ्रायनो दैबाना जों गामि दालांगुरिया थानोनो सुबिदा गैया एकदम खस्थ' सोरबा आलिफ्राव ओरैनो न' फिसा लुनानै थादों दा बावैसो बे दै लोमनाया सानबैसे जाखो दा बियो हप्तासेनि बारबाय 9 दिन जाबाय माथो गोबां खस्थ' जादों थांलाय फैलाय जानायनि नङा होमबा खायल'खा दै बानायानो बाना देरा होनना सानो न'फ्राव लोमदों नामा न'फ्राव हाबजोबदों गासिबो दिनै हाबजोबदों गासिबो न'आव हाबजोबदों आरो बिराद अमा फिसाफ्राबो जि गोदाव सोराव दिनै जेनेसो एकदम सोरनाबा माइ सिजोब्बाय सोरनाबा एकदम माइरंफ्रा निसिबाय बरबाद जाजोब्बाय सोरबा थानोनो ओंखाम संनानै गेस गैयिफ्रा ओंखाम संनानै गैया आंहाथ' गेसबो गैयामोन जि खस्थ' दिनै साहाबो मोनाखै ओंखामबो मोनजाबावाखै दासो जानानै माबा गामला गोजावलांदो होननासो नागिरबाय थादों बन थरसे बोनानै हाब्रु सुब्रु बोखांनासो बर'नि जा गिदिर दैदेनगिरिफोरखौ मा खावलायहरनो सानो जोंखौ अननानै एसे नाहरबा मोजां जागौमोन आरो जोंना दैदेनगिरि मिनिस्टारमोना एसे एनै माबा माबि थिंफोर हरबाबो जों एसे लामाफ्राव लुनानै गारगा बारनानै थागौमोन मोसौ मोसा खागौमोन दा बर'आबो आउट अफ बिटिआरआव बर' कसारि अट'नमास काउन्सिल होननाय BKWSC मोननाय जादों बा बिथांमोना दा दैदेनगिरि दङ बेखौ मा खावलायहरनो सानो काउन्सिलखौ बेखौ जोङो दा ओरै सानदोंमोन जोंनो एसे दैफोरखौ गरा खारिनानै आलि खोनानै एसे मोनसे नालाफोर खालामना हरबा जों एसे संसारखौ जानो हागोन नामा होनना सानदों सिलि दैखौबो एसे जावना होबा साइड खालामना होबा गरा आलि खोना होबा एसे थाबथागोन खोमा बेखौ जों सानदों आरो बेखौ गिदिर मिनिस्टारमोना एसे नायनानै मावना होबा जोंनि थाखाय बिराद मोजां आरो